हेलो लोगोफोर, दिनैनि बे मोनसे भिडिअ गासैखौबो बराय हरलायबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों पि बरगयारी प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ, जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों सेमसा हाजो सेरनि। स' बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों सिद्धार्थ बर' लोगोसे पुर्निमा बरगयारी। डिरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों बिग्राय बसुमतारी। मेथाइखौ रोजाबदों उत्तम दैमारी लोगोसे फुंबिलि बसुमतारी। लिरिक्स टुनखौ होदों मिजिं बरगयारी। मेकआपखौ खालामदों मिडियन बरगयारी। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ समया रिलिज खालामनानै होबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला पि बरगयारी प्रडाक्शन चेनेलाव स' बयबो थांनानै नायहैदो। लोगोसे माबोरै जादों आंनो अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों। स' बे मिउजिक भिडिअखौ जुदि नोंथांमोना दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो पि बरगयारी प्रडाक्शन चेनेलखौ आरो बयबो नोंथांमोना सापर्ट खालामहैदो, जाहाथे बिथाङा आरोबाव बेफोरबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअफोर लाबोबाय थानो हायो। स' लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो फल' प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।